Hai लोगोफोर गिबियावनो आंनि बे अपुर्बा दैमारि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन जोंनि गामिनि जोलुर गेलेग्रा फोथार सानजाथिं गाले थानाय बोरला दैसा। जोङो बेवहाय दिनै बेरायहैनो थाखाय थाम-थिम जाबाय। जोङो बे बोरला दैसायाव जोङो बेरायहैगोन आरो जोङो नायथिंहैगोन। बे जोंनि गामिनि जोलुर गेलेग्रा फोथार बेनि सानजा गालाय जायो बोरला दैसा। जोङो उन्दैनिफ्रायनो बोरला दैसा होनबोनायखाय जोङो दिनै बोरला दैसा होननानै जों मिथिनो मोनो। गुबुना मा बुङो जों बेखौ मिथिया। गिबियावनो आं निमाहा बिनाय थाबाय, मानोना आङो बेबायदि ब्लग भिडिअ आङो लाबोबाय थानाय जाया, बेबायदि भिडिअ आं बानायबाय थानाय जाया। बेनिखायनो नोंथांमोननियाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आङो गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोनखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो। स्कुटिखौ लानोसै फिल्डहालागै। बेयो गामिनि फिल्डथिं थांग्रा लामा। बल गेलेग्रा फिल्डखौ मोनफैबाय लोगोफोर। फंबायमोना आरामनो खानाय सिनगासिनो दङ। सिननो रोङो ना? फंबाया बिराद मोजां खेने सिननो रोङो। लानानै बिथांनि मुङा जशुवा दैमारि, गामिनिनो। बिथांमोनहाबो सिनजाखांबाय सानैया। फंबाया खानाय सिनगासिनो दङ लोगोफोरनिखौ, आरो सिनजाबावनो लोगोफोरा नेनानै दङ। खानाय सिनग्रायाव मा दङ? नै 4 नम्बर। बेसेबां नोंखौ देर। आरो नैबे जाबाय मेचिन। आरो नैबे 3 नम्बर। फंबाया बिदिनो केचेक होनो आरोना। नै बेयो जाबाय खानजुं। बेयो खानजुं। बेखौथ' मिथिला, बेखौ मा बुस्थु होनो। आयनायाबो अनलाइन ना दुखानाव बायनाय बे आयनाखौ? अनलाइन। दिनैसो नुफेरदों आङो। बारे नोंबो खानाय सिनगोन ना फंबाय? लावथाय सिननानै मा खालामगोन? ये बड़ी अच्छी बात कही आप। आरो सासे गोदान सिनलायबाय। बैथिं फिल्ड दङ। बे फिल्डनि सेरावनो खानाय सिनगासिनो दङ फंबाया। आरो नैखौ दै बानाया जोंनि फिल्डखौ एसे फुखाबाय। जोङो दायो बोरलायाव खासि बिबार नायनो नागिरदों। सोर थांगोन? खासि बिबार नायनो सोर थांगोन? सोर? जोङो बोरलायावहाय खासि बिबार नायनो नागिरदों। खासि बोथोर बारनायनि सफायबाय नालाय। बिथिं ओंखारनांगोन आरोना लामाया बे। लोगोफोर जोङो बोरला दैसायाव बेरायनो फैबाय। जोङो थांगासिनो नै बे फानलुबारि गामिनि। बेखौ मा होनो? मैथा। आरो मा होनो बेखौ? लेस्रा। बेयाव बिफां फांसे दंमोन माथो। दैया लांबाय ना? दैया लांबाय। बेयाव बिफां फांसे दङमोन, बेयाव बुखारलांबाय। बेयाव देग्लाय माइ गायनो एवनायावनो आरोना। दा दै फैनानै फबलाजोब्बाय। सोरनिबा खोथिया फबलाबाय, गायनो मोनासै, फुनो हायासै। बिनिखाय बेयावहाय माइ गायनो हायासै आरोना। बेबायदि फलद बालि जानानै थाबाय। खासिबारि मोनफैबाय लोगोफोर। खासि बिबारा दासो बारहांदों आरोना। दासो बारहांदों। जों साब्रै फैबाय बेरायनो थाखाय। जोंनि गामियाबो इथि थाबाय।
जोंनि गामियाव बे सोनाबथिंगालाय आरो सानजाहा जोंनि बे खासिबारि बोरला लोगोफोर जोङो साबा जाबाय सासे लोगो फैबावबाय बिफोराव सिगाङाव माइ गायोमोन सब बिफोराव माइ गायोमोन नाथाय दैबाना फैनानै बिफोरखौ बे खेथि खालामग्रा माइ गायग्राखौ दैया लांजोब्बाय बिनिखायनो बेबायदि जानानै थाबाय सोरबा सेफायनानै मैगं थाइगं गायो बेबायदिनो बारि बानायनाय दङ अब्लाबो बेबायदि मोजाङै माइ गायजानाय बेबायदि हाखौ मोनफाफिननो हायासै समायना बिबार मा होनो बिखौ कम्फु जाबाला गोजा जायोमोन ना वा समायना नुथारदों बिबारा जा समायनाथार कम्फु होननानै बुङो नै बिथांमोना बे बिबाराव फट' लादों ओरैबायदि मोजां बिबार बारा सफैबाय जोङो बिथांमोना फट' लागासिनो नै ग्रुप फट' अभी इस तरफ जाएगा इस तरफ रास्ता है इस तरफ चलो चलो फैयै फैयै लोगोफोर जोङो दाबसे जायगायाव गोबां थास' नुनो मोनबाय हाग्रानि थास' मा दंफां होनो सब थास' गोनजा बियो नै गायनाय बायदि सब हाग्रानि थास' गोनजा आरो बेयावनो नै मोसौफोर दङ मोसौ गुमफैदों गामि खाथिनिनो मोसौ दङ बेयाव नै मोसौआ बेल बुगासिनो दिन्दुं दुंदुं होननानै नै बेयावनो दङ नै खालथिं होननानै बुङो नामा मोजां मोनदों आरोना दिनै सानदिनि बेरायफैनानै बे बोरलायावहाय बे जोंनि गामि खाथियावनो जायो सानजाथिंगालाय सानदिनि बेरायफैना मारै मोनदों लोगोआ फंबाया मोजां मोनदों माबायदि जायगाफोरा जायगाफ्रालाय मोजाङानो सम सम बेरायनो फैग्रा जायो आरो मोसौआ माखासे फैबावदों बिथिंहाय गुमग्राफोरा लाना फैगासिनो दङ नै ओ ये क्या चीज है ये है खतरनाक प्राणी एलियन है एलियन स्पेस से आया है स्पेस से जों साहा फैबाय थादो दायो बे दंफाङाहाय होनाय थंसि दं मा होनगोन नोंखौ ट्री हाउस हमारा ट्री हाउस
Nei लोगोफोर गाखोबाय ट्री हाउस लोगोफोर जोंनि गामि खाथियाव दंफां गाज्राबाव ट्री हाउस दङ गाखोजागोन ना बयबो नै बेयावनो दङ आरोना दंफांबो बारा गिदिर नङा फिसासो बेयावनो दङ न' गाखोग्राया जिरायग्राया बेयावनो गाखोयो पुराना ट्री हाउस आंबो ट्री हाउसआव गाखोबाय जोबोद मोजांमोन बे दंफाङाव थानो बार खोलो खोलो नांदो आरोना बरिया थाबाय थान बेयाव दै दङ माथो लोगोफोर नै दै मोनबाय दैया बे साहाथिंनिफ्राय फैयो आरो खोला थाङो अखा फैयोब्ला दैया देरो आरोना बहुत गैजि जायो बेयाव बेफोरो अन्थाइ नुनाया लोमलाजोबो दैजों बैथिं एडेमबारि बैथिं सोरां हादर आरो बैथिं बेंगले बुस्ति आरो जोंनि बै सोनाबहाय जोंनि गामि ट्री हाउसआ जोङो दायो फैफिनबाय नायनानैहाय खासि बिबारा बेनो नाया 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 हमलाय हमलाय जल्दी हमलाय Nih masih Mwnbai. Ini. Nabunda nabung biko. Nabunda. Mana hono? Nabunda nagu pur nabung. Nabunda masih Mwnbai nih naku. Egar pince. Nah, gede-gede dong biau. Siapa Mwnbai? Gede-gede rasan nagira. Namun लोगोफोर बेयाव masih मोनबावबाय नाखौ लानायबा मानै जासिगौमोन फंबाया हगारबाय मासिखौ खिथिलाय खाथियाव खिथिलाय एसे गोदोर आं हगारफिनसै बेखौ जायाबाबो आरो बिथाङा हमबाय आरो हेगारफिनबाय मानै जाबाय हेगारफिननाया लानाय जायाखै आरो नाखौ बिथिं खासियानो खासि बारबाला गुफुर नुजोबो आरोना दा एसेल' बारहांनायखाय गुफुर नुवाखै गोबां खासि दङ बेयावनो मानसिफोरा नांगौबा हानानै लांफैयो न'आवहाय बिथाङा बिथिं बारगोन गाहायावहाय आलियाव गानानै नायदो लोगोफोर अभी मजा आएगा ना भिड़ो बारसिगोन
ready? Superman. Wah, biथाङा जोबोद मोजां बारनो रोङो। Once more. आरो बिथांखौ खोनसेबाव बारनो थाखाय खावलायनाय जाबाय। फंबायाबो बार फंबायाबो। आं रोङालै। रोङानो सोलोंबा हायो। ready? बिथाङा बारबावसिगोन। जोबोद मोजां रोङो बिथाङाहाय। बिथां बारबावसिगोन। दे जाबाय। आथिङाव सासे नारना हरगोन बिथाङा उल्टा खट बारगोन उल्टा खट ना मा होनो दे नायदो लोगोफोर ready बेक जाम 1 2 3 गालेनबाय बिथाङा लेमेनायखाय गाहायावहाय गालेनबाय आरो बिथां फंबाय सासेया बारबावगोन 1 2 3 बेटा तुमसे ना हो पाएगा बारला दे लास्टनो दे लोगोफोर लास्ट नायदो बिथां बारबावसिगोन बिथांनि मुङानो जाबाय मिथिंगा दैमारि दे ready दे जोबोद मोजां बारबाय बिथांखौ बारनायनि थाखाय हामबायसै लोगोफोर बिथां फंबायनि बारनाय बायदि बारनो नाङा बिथाङा गाव एसे रोंनायखौ बिथाङा बारनानै दिन्थिबाय जेन नोंथांमोना रोङाब्ला दा बार मेंबायना बारनाया लोगोफोर दिनैनि फैदा बिसिनोसै जोङो दिनै सानदेआवहाय बे जोंनि बरलायावहाय एसे बेरायनो फैबाय बेरायनानै गोजोननाय मोन्दों आरो बार खोलो खोलो मोननानै जोङो एसे गोजोननाय मोन्दों बेबायदिनो जोङो सम सम बेरायनो फैगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो लोगोसे शेयारबो खालामना हो आरो अपुर्बा दैमारिनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामदो